खुलुमबाय लोगोफोर दिनै सानसुमा रामसियारिजों आरो जोंहा कुसुमि बिथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ भाइरेल जादों लोगोफोर नोंथांमोननो दिनै बिथांमोननि मा जाथाय जादों जायाखै लोगोफोर नोंथांमोननो गुवारै फोरमायथिनो थांगासिनो लोगोफोर कुसुमि आरो सानसुमानि गेजेराव मा जाथाय जादों नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों गुवारै फोरमायगोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थागोन। दा लोगोफोर नोंथांमोनाथ' सानसुमा रामसियारिखौ बयबो सिनायखायो मोनसे समाव जोंहा रुंगुल बर' बिथांजोंबो गोख्रों माने नांलाय खमलाय जादोंमोन हासुलानालाय माने फेनाव माने जौ लोंनानै हासुलानानै मोनसे भिडिअबो भाइरेल जादों बेजों लोगोसे दिनै कुसुमियाबो माने दासान्दि माने गोबां भाइरेल जागासिनो जोंहा मिथिं दावथिङाव माने जोंहा बिना गयारि बिथां मेडामखौ गोबां माने इउपिपिएलनि मानसिफोरखौ माने बायदिसिना बाथ्रा बुंनानै माबा खालामगासिनो नङा होनबा दा बेफोरबायदि गोबां जाथाय दं लोगोफोर नोंथांमोननो दिनै मा जाथाय जादों बिथांमोननि गेजेराव गुवारै फोरमायथिनो थांगासिनो। अके लोगोफोर नोंथांमोना थारैनो दिनै सानसुमा आरो कुसुमिखौ माने गोबाङानो सिनायोबो बा सिनायाबो जानो हागौ नङा होनबा दा नोंथांमोन आं बिथांमोननि मोनसे भिडिअ माने भाइरेल जादों बिथांनि भिडिअखौ सोर भाइरेल खालामदों लोगोफोर नोंथांमोन आङो गुवारै फोरमायनो थांगासिनो दिनै माने सानसुमायाथ' माने जोंहा बिपिएफ माने पार्टिनि गोख्रों माने स्ट्रं माने ओरैबायदि मोनसे बाथ्रा बुंखायो नङा होनबा बिपिएफ पार्टिनि जानानै ओमफ्राय जोंहा माने जाखांफुनाय जोंहा कुसुमि बिथाङाबो माने बिपिएफ दोलोनि जानानै गोबां माने बाथ्रा बुंनायखौ नुयो माने इउपिपिएलनि हेंथायै नङा होनबा ओमफ्राय माने बिथांमोनाथ' आरो मोनफा मोनफा पार्टि थाबा जाखायो नालाय माने बे पार्टिखौ बे बुङो बे पार्टिखौ बे बुंलाय ओरैबायदि जाखायो नालाय नोंथांमोना बयबो मिथिखायो दिनै दा जाथाया लोगोफोर बेसौ सानसुमा आरो कुसुमिनि गेजेराव मा जाथाय जादों नोंथांमोना गुवारै फोरमायनो माने गुवारै फोरमायनो थांगासिनो लोगोफोर दा जाथाया जाहैबाय लोगोफोर दाख्लै बावै माने जोंहा सानसुमा रामसियारि बिथाङा जोंहा दिपेन बर' सार बिथांखौ माने नोंथांमोना नुदोंमोन जानो हागौ माने सिक' एप डाउनलड खालामनानै थाइसे फैसा होनानै माने सिक' एप माने सोलोंनो होदोंमोन आरो सानसुमा रामसियारिया माने बिथाङा एसे रिसपेक्टलि बुंनांगौमोन जोंहा मानावगुरि बिथां सारा दिपेन बर' सारा माने आबसुनि एसेबां बोसोर बिथाङा हारिनि थाखाय जाथिनि थाखाय खामानि मावबाय दा बिथांखौ बिदि बुंनो नाङामोन आरो दा बेनि गेजेराव उल्थानो माने सोरबा नैबे मोनसे फट' ना होनबा बे पस्टआव माने सिमा होनदों आं बे नामखौ मिथिला माने नोंथांमोननो जास्ट होबाय आरो ना पस्टखौ माने बेवहाय सोरबा एडिटिं खालामनानै दानि जुगावथ' एआइ जुग नालाय उल्था ओमफ्राय सानसुमा आरो कुसुमिनि माने मोनसे भिडिअ माने रिल्स रखम बानायनानै माने मा होनदो सानसुमा आरो कुसुमिखौ माने माला हाबा खालामगोन नोङो ओरैबायदि मोनसे नोंथांमोननो देखायखागोन नङा होनबा आं नैबे भिडिअआ आदा सानसुमा नों आंखौ माला हाबा लागोन कसमिसना साननैसोनि उनाव रथ' बोलेर'खौ लाग्रोनि इलेक्सन जोबला मा मावना जागोन सना जाम्बि बेखौनो सिन्था जादों सिक' एप्स थाखानानै मा फाग्लि आंथ' माने सिक' एप दोनखायो नोंखौ माने जिखौनो खालामनानै जागोन आरो सिक' एप दोनखायो माने टेनसन लादों ओरैबायदि बाथ्रा बुंदों आरो माने बेफोरबायदि कमेडिनो खालामनानै हेगारदों कुसुमि आरो माबाखौ उल्था माने दा बिदि जाखाबाय थायो लोगोफोर ओमफ्राय बिदि माबानाय गोबां दा एआइनि जुग जाबाय नालाय बे मोनसे फट' बा भिडिअ गोबां भाइरेल जादों लोगोफोर ओमफ्राय कुसुमिजों माबाखौ माने जोंहा सानसुमाजों माने एसे जंखायनाय बायदि खालामदों ओमफ्राय नोंथांमोना दा बेनि सायाव मा बुङो ओमफ्राय दा बिदि खालामनांगोन आरो मानसिफोरखौ बिदि नोंबा नों बेबा बुं बिदि बुंनो नांलाया आरो ना माने बयबो माने मालाबा मा जायो नोङो बे नांलाय खमलाय जालाय नङा होनबा दा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक साबसक्राइब सेयार खालामबानो जाबाय थेंक इउ स' माच।